guys Lüge umdrei Yes Angkon nu plamba Yes Baik ya Hey Hello guys So good morning guys Time ada 10 AM जाबाय and guys नै आं दा मोनसे जायगायाव फैदों so दानि दंमोन आं न'आवनो ओमफ्राय टिउसन थांदों टिउसननिफ्राय फैनानै दा न'आव फैनानै ओंखाम जानानै दा नों मोनसे जायगायाव फैबाय so बोथोरनि मोनसे टाइमिं दिननि ब्लग एसे आलदा आरोना so फार्स्टआवनो इन्ट्र होग्रोनोसै hello everyone guys welcome back to my DS vlog channel hope guys all are fine आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दं so okay guys दा बोथोरनि फिथाइ माने नायदो मा लांफैदो बुहुत गोबावनि उनाव थांनाय बोसोरबोथ' जानाय जायासै जोंनाव दंमोन आगोल दाननानै सेस मोनजायासै दा बुहुत बोसोरनि उनाव दिनै जानायनि लोगोनाव माने दङ बिफाङा ओमफ्राय दा जानो लुगैना फैबाय आरोना गरम ना बोथोराबो एसे इदि जानो इन्ट्रेस्ट मोनो स' बिफांखौ देखायनो आं आइनो गोजा गोजा जारौ जारौ दा हानगोन बोरै इखौ सानो बोरै हानगोन गाखोनोसै नामा गाखोथावाबोथ' हो गाखोथावनायबो नङा खाथि खाबा हागोनलै मा स' गाइस नै बुस्थुआनो लिसु एन्ड दा बुस्थुखौ हाननायाखै बोरै हाननो जागासिनो गाखोनो सानदों आं खिन्थु खागोन बोरैबो मोनसे बाथ्रा स' ट्राइ खालामनायनि आयौ नै दंफां सायाव गाखोबाय गाइस एन्ड जानायनि थाखाय मा खालामनाया ओमफ्राय फिथाइफोरा दं खाथि खाथियावनो ओइनो ओमफ्राय बेखौ दा खानोसै गाहायाव होनोसै स' जों सिथासे मोननै मोनथाम फिसा फिसाल' हानबाय बारा बुरजा हानाखै वेट खालाम गाइस आं देखायगासिनो नै फिथाइयानो आरो ओइफोर नोंबो गोबां दं नै फुरा थि था नै खाथियावनो बहुत गर्मी लग रही है यार देजान मेंलाजोब्बाय एन्ड नैबे जाहैबाय फिथाइनि ओइ खारथिंबो थागोन र' नोंसो hey gelang by chef Boriale, tapi kalau bisa. So guys, menglas by nih. Hala andro sans lugih bayone. And hankambay sih. Oंखायनो हायालै नोंथां बा मोखानै सान्दुंदो बोरै मोदान जोबदो थाम्फै माखाया नै खर'आव भगबान नोङो फिथाइखौ बुस्रावजोब्बायलै बुस्थुआ हाननो रोङा नामा नोङो हा नै बान्दर फिथाइया खायानो हाननो जुजियो ओरैनो सौदाव मौदाव जानो नामा नै मागे थुफ्लाबायदों मार लेथ्रा मानसि साला टसा यावथ' लेसु माने खान्थाल माखाया खान्थालखौबो गोथांबाबो दांख्लायजोबनो नामा फिथाइ गैयाबाबो अके गाइस ओमफ्राय मोस्रोम माखा दंजोबोमोन गोजौआव फुरा ओइनो एसे हानबाय ओमफ्राय सेस दा जाना मेंलाजोब्बाय एन्ड गाइस दा ओंखारनांसिगोन जाना जाबाय दुखनि मोनसे ना जाफ्रामबायानो दुखनि मोनसे आयु
थाम्फैबो बिराद थाम्फै आं गोजौआव थानायखौ जि बासिना दं नोंहा बे गाहायाव होननो नाङा रायो बेतु इखोन जाबाय दा टुक्रि मोनसे आस्ला नायदावगासिनो नै माने जों खावखुमादोंसोमोन गाइस मालायनियाव उपाय गैया दा मालिक फैदो दा मा खालामनो हबि खारेन्ट जालाबायबाय आं दंफां सायावसो दं नालाय मालिकआ जों बखिगासिनो सोरलाय सोर नुगासिनो मानसिया बेसे फेनाय खोना जानो नंला इयाव थानो थब थब खारनांसिगोन मारै खारनो दा आङो दाख्लैबो खालामनो हाला स' सिथा ओइ नै सेस जागोन आं थांबावनांसिगोन नै उपाय गैया दा फाफ्रा बोनबाबो सेस गाइस ओइ खारदो ओइ गोमसार खारदो रे सेस नुसिगोन मादैया जोंखौ नुफ्लांबा सेस जागोन गामियाव बरनाम दांजागोनबो जों लेसुखौ खावनोसो फैदोंमोन गाइस न'आवथ' गैखाया नालाय मालायनिखौ आं दहाय ओरैनो होन्दोंमोन लोगोनि होननानै सेस गाइस लोगोआ हमजाबाय सेस आंखौ नुफ्लांबा बेखौ खोन्थानानै भगबान खोन्थानानै सोर खोन्थाना फ्लांबा सेस जागोन गाइस बुबायलै सोरखौ मा खालामदा आं ओंखारस्लाबनाया ओंखारब्लाथाय नुजाखाबाय ओइजों राननांखाना आं दा दंफांनि बिलाइयावसो थाखोमाना दं नै आयौ गाइस जों बाख्लायबाय खारखुमादो सेस Sirta. Hello guys, this one my prank starting for होनलाय ओरैसो नामा रोङाबाबो मारिबाय ओरैनोसो होनदोंलै गाइस नै मालिकानो दंखायो नै बिफां सायाव गाखोबाय बान्दर फिसाया नै खानाया जोंना खादासो जाबाय इखिनो जाबाय ओइ माखै गारना हरदोलै खर' नांफ्लाङोलै बोरैबा माखौबा जुम खालामदोंलै आङो नै मेंला जोब्बाय आंथ' गाहायावसो फैबाय ओमफ्राय आस्ला गाखोफिनलायबाय आरोबाव बिराद गरमानो जालालै जासिगोनलै फाय मालाबा होनफिननो हागोन आरो ट्राइ खालामफिननो हागोन स' दा जोङो माबानानै जानोसै वेट बोथोरनि फिथाइखौ बोथोराव जानांगोन गाइस ओंखायनो गरमबाबो खान्थाला गरम टाइमाव जायो नालाय गरमबाबो खान्थालखौ जानांगो बबे हर गरमबाबो जानांगो दा बे टाइम आरो दा लिसु टाइम नालाय लिसुखौ जालायनोसै ओमफ्राय खान्थाल टाइमाव खान्थालखौ जानांसिगोन थाइजौ टाइमाव थाइजौ जानांसिगोन अके गाइस दा हाननायाथ' अलरेडि हानखांबाय आरो दंबावो बुहुद दं खिन्थु हानजोबनो हाया बेफोरखौ नै बागायला जोब्बायलै नै फिथाइयाथ' नै दंबावोमोन बुहुद दं नै फिथाइया माखाया खिन्थु थांनो हायाना इमान बिजौआव खहस नङा गाइस इमान गोजौआव थांनाया खहस नङा बननो हागोन नङा नो ट्राइ खालामनो सिद्धा थुनावनि मा थाबाय आंना आथिं साजोब्बाय नै मोनलायबाय आरोबाव आसल जि गिदिर हरखादोलै नै दानायाखौ बम गिदिरखौनो सेभेन हरलायबाय फाग्लाया दानब्रुंजोबखाबायलै फिथाइयानो खमायलायलांबाय मानसिया नै इयाव दं ओइ नै सब नै दानाय माखा दानजोबखाबाय नै एकदम ज' जाजोब्बाय दहाय इदियानो नङामोन ना नैयावबो गोलैफिनना दंफायो हेलौ गाइस नै दा लोगोमोननिफ्राय न'निफ्राय थाबायना फैफिनबाय आं न'आव ओमफ्राय बांद्राय गोजान नङा नालाय ससेयावनो ओमफ्राय नै जों लिसुखौ लाना फैबाय जों जायासै माने इना खामानि ओंखारब्रबबाय जों हरनो मोसौ टाउनाव थांनो गोनां जाबाय मोसौफोराव ओमफ्राय गाइस आं दा न' फारसे थांगासिनो स' सान्दुंआ बिराद गोसा ओंखायनो बारु मोनलायलांबाय दा न'आव थांनानै बरियासो जाहैनोसै इखौ गाइस स' नायलांबाय थाबानो जाबाय गाइस आंखौ आंजों थांफानानै स' गाइस एसे सापर्ट होलायनानै नायलांबानो जाबाय आंजों थांफाबाय थाबानो जाबाय लोगोसे नोंथांमोना एसे सापर्ट खालामलायबानो जाबाय थ' नेदो दसे नै दा
आं दा नमोन फैफिनबाय भिडिअ लानो थाखाय आं एसे साइडआव फैदो स' अके गाइस नै बुस्थुखौ लाना फैबाय जों बुस्थुआथ' खादानै जाफ्रामदोंमोन बाल्थिंसेबो ओमफ्राय बिसोरनिया माने आयंआ फानगोनबो ना ओमफ्राय हानना होबाय जों ओमफ्राय एसे जानो होननानै हानदेरबाय ओमफ्राय बेखिनिखौ हरबाय आंनो जानो ओमफ्राय जों बिदि जानाय जायासै ओमफ्राय आं न'आव लाबोनानै बयलारसो जानोसै सानबाय स' जाग्रोनायनि बोरै जायो टेस्टफोरा स' गाइस नै लाबोदो बुस्थुखौ जाग्रोनायनि बोरै आयौ गरमा जालालै दंफां सायाव थानायखायसो एसे खान्थि मोनदे टेस्टी गाइस टेस्टी नै इदिया बेगर फिसा जायोना इखौ जानि इदिया ना इदिया नै एसे जागोन खोमा नै जागोन बेगर फिसा नै बेगरानो फिथाइया बेसां गोदोरमोन बेगरानो इदि जानांगौ इदि मोनजाबा बेस्ट नांबाय आरो इखौ बोरै जायो नायनि बेगरा गोदोर गाइस इनियाबो नै बुहुद गोदोर अके गाइस आं दा एसे जाबायानो जाफ्रामबाय एन्ड गाइस माने दा गोदानै माना गैला बुस्थुआ बाहाय जाबावनोसै बिसोरबो बाबा मोनाबो जाबाय ओमफ्राय जों मिस्ट्रिफोर खामानि मावग्राफोर दं बिसोरबो जाबाय ओमफ्राय जानोथ' हिट बेगरा ओमफ्राय खिन्थु हब्बा गोदोर हब्बा फिसा बेगरा ओमफ्राय बेगर फिसाबाथाय मोदोमा बुरजा जायो जानो बेस्ट स' ओंखायनो नोंथांमोनाथ' नुखाबाय स' आं दा फार्स्ट दुगैनोसै दुगैनानै फ्रेस जानोसै बुहुद गरम बोथोरा बुहुद गरम आं थानो हाला गस्ला गानना लानानै बेखायनोथ' गस्ला गानना लासिनो दंमोन दा आरो दिनै बाहेरायाव थांबाय नालाय गस्ला गानबाय स' दा दुगैग्रोनोसै दुगैखांनानै दा लोगो मोनगासिनो गाइस थाथ' स' हेलौ गाइस नै दा दुगैखांबाय ओमफ्राय मा संखो जों दालि सबाय स' बोला नै गाइस याव सबाय एन्ड जों बेदर याव मा होदोंमोन सबाय रुदोंमोनदां अके गाइस नै दा भिडिअखौ आं हिन'रेन खालामथ'नो सानबाय स' माने गाइस दहाय लेसु हाननानै फैबाय लेसुखौ जाबाय एसे जासाबायबो हाथायखौबाय माबा मोनजाबाय ओमफ्राय दा जानायसै ओंखाम जालायनोसै ओंखामा संखांबाय सब जुदि जों हायद्राफोरनि खामानिया जोबखाबाय ओमफ्राय दा जानोसै स' आं भिडिअखौ बेखिनियावनो खालामथ'नो सानबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखोथाय दा आं मिथिला स' एसे सापर्ट होलायदो बारं एसे खादारन एसे स' माने बै साइडनि राइट साइडनि बाटनखौ खनसे दांना फैथार नायलांनानै अके गाइस थ' गुड इभिनिं गाइस इभिनिंआव गोलैबाय दा टाइमा 2 o'clock जासिगोन PM एन्ड आं बेखिनियावनो एन्ड खालामथ'नोसै दे होनबा गाइस भिडिअखौ नायना मोजां मोनबा एसे सापर्ट खालामबानो जाबाय दे होनबा बाय गुड नाइट गुड इभिनिं गुड मर्निं बाय बाय